हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैगोन जाहैबाय। बे भिडिअआनो जादों जाहैबाय आङो दाख्लै बावैसो भिडिअ खालामनानै नोंथांमोननो चेनेलनि गेजेरजों देखायनानै होदोंमोन। दा बे साउथ गान्दा बिल ओरैबायदि गिथावना जाबाय नै दैया जायगायावनोसै। दा नै ओरैबायदि बे लांखार दै, बे लांखार दैया नांगलबाहा दैया एटाच जाबाय नै। दा ओरैबायदि लांजोब्बाय नै बे गिर्जा न'मोन। दा बे गिर्जा न'खौबो मोनबायानो नै ओरैबायदि दां मोनसेबो गैला आरो ओरैबायदि आसरित खुरबोबाय। दा नायदो नै लोगोफोर बैफोरजों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों आरामसे देखायगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांदो, अब्लानो गासैखौबो नुलांगोन। दा नैबे गिर्जामोन लोगोफोर, ओरैबायदि मोजांमोन गिर्जाया। मानो होनना बुङोब्ला जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा, नैबे दै बिमायानो ओरैनो फैबाय ओरैबायदि स्पिड। एसे अखा हाजोआव हानानै होयोब्लानो ओरैबायदि दैया देरबोयो। दा नै ओरैबायदि अबस्थानो गैला। दा नायलांदो नै फारियै ओरैबायदि मोजां लुदोंमोन गिर्जाखौ। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। दा रायजोफ्रा ओंखारनानै नै बेफोरबायदि औवा दाननानैहाय जाहाथे नै बेखौहाय खुरनो हायि बायदि खालामनानै दोनदों। दा नै ओरैबायदि अबस्था गैया जाजोब्बाय नै ओरैबायदि मोजांमोन नै ओरैबायदि। दा ओरैबायदि मोजांमोन नै गिर्जाया, अबस्था गैया। गयफ्राबो दामफायनो गोनां जाजोब्बाय नै लोगोफोर, नायनानै लादो। दुखुनांथाव। बे गासैबो गय बागानमोन, न' दंमोन। बे दैया ओरैबायदि बैथिंजायसोमोन नै। देग्लाय बोसोरनि गेजेरावनो बेसेबांबा गोजाननिफ्राय ओरै खुरनानै नै बेबायदि अबस्था खालामफैबाय। ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा। गोबांथार बिथांमोना बारि बागान खालामबायमोन, गय गायबायमोन नै ओरैबायदि गय बागाना दामफायनो गोनां जाजोब्बाय नै। नालेंखर बिफां मा बिफां आं नोंथांमोननो जुमावहाय बोनानै देखायगासिनो दङ नै। बेफोरो गासैबो नै गय बागानफ्रा, नालेंखर बिफांफ्रा दामफायनो गोनां जाजोब्बाय आरो। दा जोबोर दुखुनांथाव जाबाय नै ओरैबायदि। बे गामिखौ लांजोबसिगोन ओरैबायदि। आरो बेजों लोगोसे बैयाव साखाथियावनो सरकारि LP स्कुल दंबावो। आरो बे सरकारि LP स्कुलजों एटाच मोनसे साब सेन्टार दंबावो। दा ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय आरो बे दैया। गिर्जाया नै बेनोमोन लोगोफोर, ओरैबायदि मोजांमोन गिर्जाया। दा गिर्जाखौ लांसिगोन आरो बे दैया। एक्सुवेलि गिर्जाखौ खुराखै, दानलांदों आरो थेवबो ओरैबायदि एटाच मोनबाय नै। ओमफ्राय नै बैयाव दै गेजेरावहाय मोनसे रेस्ट हाउस दंमोन गिर्जानि, दा बेखौबो लानानै थांनाय जाबाय। दा नायदो नै बेफोरबायदि आरो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना गान्दाबिल गामिनि बेफोरबायदि खुरख्ल'नायफोरखौ देखायबाय। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर।